खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमना नायदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनायनि सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ दाबिजों बाक्सानि बारग' एनडिएफबिफोरनि बरमायाव धर्ना हाबाफारि लानाय जादों। मैया रायजो-राजाफोरनि गेजेराव मोनसे सोंलु सिखारदों जे एनएलएफबि हानजायाव गोबां लाइमोनफोर बिपिएफ आरो बिआरटिएफनि सोद्रोमा दं नामा होननानै मोनसे सोंलु सिखारदों। रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि खामानिया सोलिगासिनो बे बाथ्राखौ बुंदों सायखं बसुमतारी। आसामाव गोदानै कर'ना पजिटिभ मोननो हादों 929 आरो गासै 16 जन सुबुङा जिउ गोमादों। कर'नानि रेटआ जाबाय 0.81। प्रमद बर'नि नाजानायजों रन्जन दैमारिया जेलनिफ्राय थाबैनो उदां अखोराङाव फैगोन बे बाथ्राखौ बुंदों बिसावरायग्रा। रुंसारि लैथोमा बरग'यारिनि दुखुथिया नखराव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ खौरां लाहैदों।